नैबेयाव फार्स्ट टाइम नङा आरोखि आरो मेरला फैदों थारमाने गदालदाखौ दिनै लानानै आं फैदों आरोखि ओमफ्राय नों फैखायाखैना ना फैदोंमोन नैबेयाव फैयाखैना शिबगंगा नैबे शिबगंगा आरोखि बाबा थारमाने शिबगंगाया ओरैबायदि आरोखि बे बाबा भलेनाथ मन्दिराव दंना बे खर'आव जे मानसिया दै हगारखायोना बे दैया डाइरेक्ट शिबगंगायाव फैखायो आरोखि बुस्थुआ थ' नों मोजां मोनो आरोखि गदालदा फैनानै मोजां मोनो आरोखि ओमफ्राय जिंग दिने बेरायने ये हमारा शिवगंगा जो बाबा भोलेनाथ का जो भंडारी जो सॉरी मेरा मतलब है जो भोलेनाथ का बाबा आते हैं ना बाबा के पास आती है ना तो ऐसा ही कुछ होता है तो सब यही है हमारा शिवगंगा उड़ालदा प्लीज यहाँ पे स्नैक्स भी है उड़ालदा देखने मिलेगा अभी नहीं तो थोड़ा बाद में भी हाँ ये जहाँ भी देख रहे हो आप लोग ये सब शिवगंगा का बाबा जी का भंडारी का भक्तों है सब आ चुकी है तो हम भी आ चुकी हूँ तो अभी शांति करने से बहुत अच्छा लगता है तो उड़ालदा थोड़ा शांति कर देती हूँ हाँ ये बाबा जी का भंडारी है बाबा जी का भंडारी इधर तो नहीं जा सकते भैया पानी तो बहुत है बहुत पानी है ना भैया भाई लाइक टू बैक शेयर खालाम दे बाबा भोलेनाथ है हाँ बाबा भोलेनाथ जो है ना बाबा भोलेनाथ भी ऐसा खानाय गलाव लादोंमोन ओमफ्राय पार्वती माया रागा जोंदोंमोन नों मा गान्जा सोबो ना मा है आं माथो गान्जा सोबनांगौ गान्जा सोबबा नोंखौ हाबा खालामनो गोसो दं नामा लाइक टू बैक माबायदि समायदों ना समायाखै फाग्ला दानि कमेन्ट खालामब्रा एसे गोजौआव लालाय आदै बाब्रे बा खानाय मानाय सुरि मुरि गासिबो दं आरोखि सिख्लाफोरनि बे ऐसा करके दिखाओ घुमा के दिखाओ हाँ सिख्लाफोरनि दुकाना बे मोजां खानाय माबा माबि दङ आरोखि बे बुस्थुआ आं हिन्जावनि थाखाय लांनाय खिन्थु हिन्जावा मोजां नङाना आदै होननो हाया आं जे हिन्जावा आंखौ मोजां मोनो बे हिन्जावखौ हरनो हायोना दुकानखौ बायनानै हरनो हायोब्रा भैया नाइस मिट यू हाँ बात है आसाम से जुएल मा लाखो टफि लानोसै टफि दं ससमाबो लानोसै आदै ओइ आदै बा आदै नै आदै जों मोनसे दुकानाव थांगोन आरोखि बे दुकाना आरोखि जेन्ट्सनि हिप हप कालेक्सन फै दुकानखौनो देखायनोसै आं बे दुकाना नायलाय बुजिबाय दुकाना हिप हप कालेक्सनखा चसमा घुरि केप माबा माबि नांगौबा गासिबो दङ बे आदैनाव आरोखि जय शंभू बाबा भोलेनाथ मेरा बाबा जी से मिलो आज का तारीख है हाँ पूजा करने हैं बाबा आइए तो बाबा जी को चलिए हर हर महादेव मेरा जन्मदिन है बाबा चलिए एदिके माबायदि आसार नांगौ आसारा मा बुङो आसार ना नोंसोरनि बर'जों आसारखौ आसार बुङो आसारा नायलाय बेयाव फै नैबे मानि किसका है भैया आपका ही तो है ना क्या किसका है ये मिक्स आसार है हाँ बे मिक्सर आरोखि ओमफ्राय नैबे ये रेड चिल्ली का है हाँ गोथां माबा गोजा औ बानलु ये मैंगोनि खोनाबाय जाय गोसोआ बेयाव गासिबो आलदा आलदा आसार मोनगोन नोंसोर जानो लुगैबायबा बाबानाव फैनांगौ खोनाबाय आदैफोर गाज्रि मोननाङा दिनै ओमफ्राय ধন্যবাদ থাকিল আপনার আমি আসামৰ পৰা so guys like ओमफ्राय जों थांनो नागिरबाय आरोखि दा मार्केटाव हाबसै मार्केट नङा सरि माय मिस्टेक दा मन्दिराव हाबसै आरोखि जों शान्ति खालामबाय ना दा मन्दिराव हाबनानै जुदि बाबाखौ खुलुमनो मोनाबा बे आंनि दायसो आरो मोनेबा बे बाबानि आशीर्बाद मन्दिराव सिङाव हाबनो हायाबा बाहेरानिफ्राय माबा खालामसै खुलुमनानै फैनोसै आरोखि ओमफ्राय नै दर्शन खालामसै लिसन आदै ओरै फै बे टाइम गैया जोंनाव जलथ' खामानि आदै नों जलखौ दैखौ माबा खालामनो हाया नों दरखार दंबा ओरै बुरालदा ओरै नायलाय चप्पलखौ गाननानै आरामसे सिरि थांनानै बाबाखौ खुनु माबा माबि जेबो नाङा दै मै जेबो नाङा ओरैनो थांनानै जों खुलुमनानै फैगोन ब्रा चल लेट्स गो अभी जा रहे हैं हम लोग मंदिर में तो बुरालदा मार्केट को शेयर कर देना दुकानाव फैदों जों गरमाव मोनसे मोजां दखानाव जिरायदों आरोखि फांखाबो दङ आरो गरमाथ' बुरजा
बिहार एरियायाव आरोखि लावदान एरियायाव बुरजा दङ गरमा बेनि थाखाय मोनसे स्लाइस बायदों स्लाइस नामा स्लाइस ना औ ओमफ्राय नैबे एसे दंबा एसे मोजां जागोन लाइक टू लाइक बैक टू बैक मुझे अच्छा लगा तो मेरा भैया गुटल भैया को अच्छा लगा तो थोड़ा वायरल कर देना थोड़ा लाइक साइक करके शेयर करके सब्सक्राइब करके कमेंट भी कर सकते हो ये तो दुख माखा यो ना आं दुख मानिब्रा आंखौ मोजां मोनोबा नोंसोर लाइक टेक खालामदो नङा नङालाय इनकाम जायाखै फुंनिफ्राय बेरायदों इनकामखौनो जानाय मोना हा लाइक दुख माबा जानो नङा दे बुजिबाय एसे बाहेराव फैदों जों बेयाव इनक्रि इनकाम गैया नोङा इनकामखौ माहाय मोनगोनब्रा मानसिया थाबायनो नायाखै बेसेबां थाबायदों आरोखि ओमफ्राय जों दाबो मन्दिराव हाबाखैब्रा गरमाव दसे हाबसै हाबनानै नै खुलुमनानै थांसै उफायथ' गैया कल्ड ड्रिंक लोंदों एसे जौथ' गैया बेक टु बेक लाइक टु लाइक जेनेबा आं नोंखौ मोजां मोनो बेखौ मा बुङो आमी তোমাকে ভালোবাসি आयौ लाइक टु लाइक नङा जेनेबा आं नोंखौ मोजां मोनो नोंथ' आंखौ मोजां मोनो ओमफ्राय दाना नोंसोरथ' टाइमा बेसेबां जाबाय दाबो गुड मर्निं दङ आरोखि गुड आफ्टार दाबो दङ दाबो बाराखै आरोखि गुड आफ्टारनुन बाराखै नोंसोरथ' इनकाम जाखाबाय इनकाम जानानै थन्दा दल' जिरायखाबाय न'आव आरो जोंखौथ' एसे पुण्य खालामदों आरोखि इसोरखौ खुलुमनानै थाखा फैसाथ' नाङा भगबाननि इसोरनि आशीर्बादखौ नांगौ आरोखि लाइफआव बेखायनो जों खस्थ'बाबो फैदों ना जों गरमबाबो जों गियाखैब्रा नोंसोर बायदि नङा बाबुफोर दोखो दोखो फेनानै लोंनानै न'आवनो दावराव खालामबा जानो नङा एसे बाहेरायाव बेरायब्रा मना सान्थि जायो गोसोआ थान्दा जागोनब्रा गावनि गोसो लकेलाव थानानै जाला मोला साननानै लाब गैयालै बाबुफोर दसे बेरायनांगौ बेरायबा नोंसोर मोनथिखागोन मा जायगायाव फैदों आरोखि ससमा गानबा आंखौ समायो नामा ना गुन्दा नुदोंब्रा हेन्डसाम नङा आं फाग्लानै सुरि गानदों आखायाव सुरि गानदों सुरि नैबे वाचआ नायाखै बेसेबां दामनि हा बेखौ नुवाखै नैबे टेटुखौ नुवाखै बेसेबां थोदों आं टेटुखौ बेसेबां दामजों बानायदों हा आंखौ मा सानदों 15 दिनाव 50,000 खामायखायो आं फिथाइ सामथाइ दुखान फाननानै बुजिबाय नोंसोर मा फैसाखौ जमा खालामखायो आं जमा दमा गैयालै फाग्ला जगिं खालामदोंलै आदैफोर गाज्रि साननाङा खानाया गोलाव जाबायना बैक टू बैक लाइक टू लाइक क'क्राझार से तो अंकल के दुकान में बैठ के बहुत आराम लगा थोड़ा बैक करिए देखा सामने जाओ अंदर नहीं देखा हाँ आपका ही दुकान में वीडियो शूट कर रही है हम अभी मालूम पड़ा ना आपको तो जो भी हो खाना को इबार बानायगोन आं गुलाव हिन्जाव बायदि बाग्ला ओमफ्राय लाइक टू लाइक बैक टू बैक शेयर खालामदे बाबा भोलेनाथा हाँ बाबा भोलेनाथ जो है ना बाबा भोलेनाथ भी ऐसा खानाय गलाव लादोंमोन ओमफ्राय पार्वती माया रागा जोंदोंमोन नों मा गान्जा सोबो ना मा ओइ आं माथो गान्जा सोबनांगौ गान्जा सोबबा नोंखौ हाबा खालामनो गोसो दं नामा लाइक टू लाइक बैक टू बैक माबायदि समायदों ना समायाखै फाग्ला दानि कमेन्ट खालामब्रा एसे गोजौआव लालाय आदै मोजां मोनदों आंखौ जुथाखौ नायलाय जुथाया दाम गोसानि बाबु खेला नुवाखै दाबो नै जुथाया दाम गोसानि मैया फैनाय टाइमाव बायदों बिमाया फैसा होदों आरोखि 1000 बे 200जों मोनसे क्वार्टार लोंनानै फैदों आं आसुजों जुथा बायनानै फैदों ओमफ्राय बिमाया बुंदों जुथाया बेसेबां 1200 बुंबाय आं आरो उल्था 200सो फैनानै लाबाय आं बे 200आ फैनाय टाइमाव आरोखि जाग्रा जाग्रि जाबाय ओमफ्राय आरो माने सिङाव फन खालामदोंमोन आबौआ नोंनिया हेपि बार्थडे दिनै मा नांगौ ओइ जेबो नाङा नोंसोर मा अननो हाया आंखौ जेबो अननो हाया मा नांगौब्रा बे दुनियाखौ आंनि थाखाय नांगौब्रा बानायनो मोनो नोंसोर मोनाना सिरि थादोब्रा आं मानसिया गुन्दा फाग्ला मानसि दतमा बाजाराव दल' जिरायबा जेबो खामानिखौ मावनो हाया मेरा हाथ में आंटी दिखा तुम्हारा पास है क्या नहीं है ना तो क्यों बोलते हो चश्मा है नहीं है ना तो क्यों बोलते हो उधर देखो
भैया जी ये क्या है पेड़ा है ना तो खाने में कैसा होगा बहुत स्वादिष्ट थोड़ा टेस्ट कर सकते हैं बिल्कुल कर सकते हैं दीजिए तो हम एक अंकल के दुकान में आके बेच चुका हूँ ना तो वहाँ पे थोड़ा पेड़ा थैंक यू अंकल थैंक यू कुटाला ये भी तुम खा सकते हो हाँ। गर्मी गर्मी है ना पहले तुम खा लो ये तू खा ले कैसा है बहुत अच्छा गर्मी है Nice. गरम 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 Muzang buzi খাই ফলো ফলো বুঝে না মানে আমরা কিবা বেঙ্গল মানে आसामेन ना बंगाली सा बुझे बोलो बोलो हम लोग बाहर का हूँ ना अंकल हम लोग का उधर ट्रैवल आदमी से हम लोग बोरो आदमी है ना तो इधर भी हमारा जो गुटल भैया है ना वो भी बोरो है तो इसलिए हम बोरो से बात कर रही है ना तो हमारा अंकल का दुकान में पेड़ा खाने के लिए दिया था थैंक यू बहुत यम्मी थैंक यू अंकल बहुत टेस्टी लग रही है हाँ सो आ चुकी है मेरा दोस्तों आ चुकी है क्या लेके आया हाँ क्या खाया तुम लोग पेड़ा अंडा ठंडा खाना चाहिए हम लोग थोड़ा शॉपिंग किया है ठीक है साला क्या दिया मुझे भैया भैया आप उसका गरम ना एसे स्लाइस ठंडा ठंडा लोंबाय केट्रिना केट बिराद गरम लाइक साबस्क्राइब खालामनानै होलांदो नायनानै भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनदोंबा जों बाबा दानाव फैनायनि भिडिअखौ दतमा बाजारनि बे रुपम साहा गथ'आ आंनि भिडिअआव माने फैदों बियो इनभल्भ खालामदों आरोखि इन्ट्र'आव आंखौ माने सापर्ट खालामदों दा नोंथांमोना बिथांनि डायलगफोरखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायनानै एन्टारटेन मोनदोंबा माने भिडिअखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो बिथांनि भिडिअनि रायलायनायफ्राव माबाफोर एसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो मोनसे दखानाव आरोखि औ मोनसे दखानाव आरोखि जिरायदों